Hei babi yang nufuran ada naya Anjora gitu tar. Nih Anjor bedor, baik peranan bisa saja. Logoper, babu keginane kargasini dong. Nih nelebariau fैदोंमोन. Oमफ्राय आं थाबायगासिनो dong आरोना लामा गाज्रिखाय बाबु गिनानै खारगासिनो दङ माबा लामायानो गिथावबाथाव मोनहैजोब्बाय मालाय नै मेंगुलायबाय दाबो मोना माथो इसोरबो नै गुरायदि हा गिथावबाथावसो जायगायानो मोनहैजोब्बाय मालाय इसोरो आं थाबायबायसो बारस'नानै फैदो आरोना जोङो आंनि मटर बारियाव फैदो लोगोफोर नायलांबाय थादो जि मेंखादों माने नायलांबाय था हारसिंखाय आं जि खारबाय माने नै आयु बेसर बारियाबो फुरफबजोबनानै दं नै लोगोफोर नै मोनबाय आइमोननि केम्पआ मेंगुलायबाय खारनानै खारथाराखै नालाय इमान फन हरदो फनखौ मानो हमा एफा फन हरदों नै फुख्रिया फिसानो मागुर बुरनाया देन्जार मोजां जादों नायदो लोगोफोर मटरा नै लोगोफोर बिदि थायो आरोना मटरा नै ना बा देरबाय माथो आइनि अमाया बाबाया देराखै होननाया मालाबानो देरबाय माथो नै बा देराखै होननाया बाबाया मानैबो स्रिं देरबायानो माथो फिसाथार मोनदों आं दाख्लै फैनायाव नै जि देरबाय लोबारियावबो नै अमा लाफैयो मालाय आइया दाबो नै लोगोफोर अमा दाउ लासोगारो मालाय नै बिफाङाबो जा मोजांखा बाबानि नांगोल जुंगाल दोनग्रा जि दाउसिन दाउला जि गाबखायो जि मेंखाबाय माने खारै फैनानै अबस्था गैया जाखाबाय खारै फैनानै Hei babi yang nufuran ada naya Anjora gitu tar. Nih Anjor bedor, baik peranan bisa saja biar na hamkring jublang peranan menuabat denjar gitu. Babi yang mulai nih, sih. Kuda kadu. Kutang kubujakan. Kutang kena ini. 그다 사라기 심해 내 남은 있니? Oh my god, 내 남은 인자가 신동 nama isra. Anjor bedor logofer Anjor. Sayang. Noi Anjor gerana logofer. Anjor geranda. Mana mulai? Menam tarina ontai baza bono. Lai logofer. Sahalang ke barang, ikut sama kad malai. Ê cái dầu này ê kia này thác sùng cái sông cá sinh đông sao kia này thác sùng cái sông cá sinh đông này thác sùng đu đali nằm mà nè nà đấy sông con mà nè nà đấy ê yên rồi cái thằng đúng không yêu này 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 cứ ra nà yên rồi cứ ra nhớ phải yêu cái thằng khi cả bộ lại bao giờ anh đi bao giờ giả cái gì nữa Siang. Này. Anjor. Jadi kita mau kadang, ini lu baru punya nih alat aja kayak. Jangan lah, nabu sih balik ke bang. Neng tangan aja balik. Neng tangan itu. Kasih. Lalu kita kira canu itu berapa ya? Sagre nih lu kepal. Prayan terus nang darna Anjor betul dana. Nih lu kepal. Stress pin. Karena kita. Nih. Nada.
खागासिनो दं आरोना आङो माने न'खरबो दं नालाय गायनायबो जाबाय ओमफ्राय खागासिनो दं आरो नै दा मैगं थाइगं गायाबा जायालै न'खर संसार जाबा नै ट्राइसपेन गोजा बेफोरखौ खागोन आरोना गिदिर गिदिरखौ बेफोर राजोब्बाय माने नै फाइनालि गाइस आं दायो टमटमजों आङो लिन सापरि आं मोनफैबाय हा ओं जादों बे मानसि सासेखौ दोनना फैबाय आरोना ससे दोनना फैदों ओमफ्राय नै सारियालि जोंनि सिमेन्ट सापरि सारियालि ना जों फबजोब्बाय लोगोफोर बिराद समायना जाजोब्बाय नायदो बेलेग नुजोब्बाय आरोना एकदम स्टेसनाव थांगासिनो आङो लोगोफोर स्टेसनाव गाजिबनि टमटमाव फैदों आरो आङो ना गाजिबनि माबानि आरोना मोनसे मोनहैसिगोन आं दा स्टेसन ओमफ्राय आंना हासबेन्डआ आंखौ लांफैगोन आरोना आं आलुबो लाबोबाय मैगंबो लाबोबाय बेगबो लाबाय नै फाइनालि गाइस आङो ना सोरनांगौखौबाय नै बादाम दा आङो थांगासिनो दङ बेसेबां मोनगोन मिन्थिया आरोना जास्ट आधा घन्टा लागोन आरोना जों गारिसिम